Ang blog video banan reng khair na जाला जिखायो होमबाबो बनाय सोलोंबाय थादो आरोना मानसिफोरा बुङो नालाय सोलोंबासो रोंलाङो ट्राइ बेखायनो लांबाय थादो नोंथांमोना आयौ हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव फरायनो थाबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लानानै फैदों बेनो जादों जोंनि खाग्रा बाजार Umbar Bazar Umbar Radai Bazar Umbar Bazar Kagra Bazar deh Kagra Bazar नोंथांमोना जों मानो फैदों मिथिया आं खोन्थानोसै आरो नोंथांमोना ओमफ्राय मैदेर नायनो फैदों आरोना मैदेर मैदेर ओंखाराखै हाथिगर बागान मैदेरा हाथिगराव गैया बेनिफ्राय जोङो दायो थांनो नागिरदों माजलि बागानाव मैदेर दङ होननाय खोनादों बेखायनो थांनो नागिरदों आरोना नायलांबाय थादों मैदेरखौ बायचान्स नुयोब्ला नोंथांमोना देखायनाय जासिगोन दिनै माबा मा होनो दिनै हाथिगर बागाननि मा होनो दरमा होनायनि दिन दै दिनै दरमा होयो हाथिगर बागाना बेयावहायनो नै नायनो हागोन बे लामाया जाहैबाय माजलि बागान थाङो माजलि बागान जा हाग्राबारि हाग्राबारिसोना लामाया नै मैदेरबारि आरो नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे बुंनाय आरो मा होनो आं ब्लगिं भिडिअ बनायनो रोङा दे माने आं बांद्राय खोथा बुंनो रोङा ना बिराद लाजियो अब्लाबो बनायसाबाय आरो साइसबो गैया नालाय मानसिया बेखायनो बिराद लाजियो Paharia amor Oh Pagani amor Hari-hari cari gas Bici series gas Majli bagan बिराद मोजां नाङोलै ने बागानफोराव थाबायनो बेलासिफोराव मोजां नाङोना पुरा नेचार ग्रिन बार ओइ नुहुरनाया जादों कलखर साप्लाइ फेक्टरि सोरहाबाफोर साहा लोंनो गैयाबा लांफैनो हागोन इयाव स्कुल बास इयावबो दिनै दरमा होयो औ लामायावनो थाथेजोबखादों हाथिगर ना सरि माजलि बाजार खोमसि नुबाय
다 튀었라. 야. ơi mi đây là mi đây là thuốc cái nào liền ni thuốc cái nào liền hột đấy mi đây đứngนั่นเนี่ย rồi chị đưa hai trên đây mà ơi sao đứng mặt rồi mi đây ra bây giờ kìa bây giờ thằng nào người मालाबारना जोंनि गामि खाथियावनो नुयो बे खाग्रा बाजार होननाय खाग्रा बागान दङ बेयावनो नुयो ओमफ्राय दिनैहाय गैया बेखायनो नागिरनाय फैनो गोनां जादों नागिरनो फैनायनि कारनाबो जादों नोंथांमोननो देखायनो थाखायसो बेखायनो नोंथांमोना आयौ बासायबाय गोलैबायमोनलै गोलैथारबायमोन जेन तेन बासायबाय अ नै मैदेर खिथिग्राया अबाव गाखोदों ओइ माथो ए थगायना लिंहरबाय होनबाथ' साला बान्दर इयो माजलि बागाननि बान्दर दै माजलि बागाननि जा गोदोर गोजा गाबनि दुखुनि बाथ्रा मैदेर गैयानो नोंथांमोना नुनाय नंला मैदेरखौ आरोना निमा खालामगोन नोंथांमोननो मैदेरखौ देखायनो हायासै मालाबा देखायगोन आरोना माने जोंनि गामि खाथियाव नुखायो जेब्ला नुगोन नोंथांमोननो आं लाबोगोन आरो फालोआनो थायो माने खेबसेयावनो बिदिनो 20-30-50थायाथ' थाखायो आरो बेबायदि फैखायो माजलि बागानखौनो नायनानै गोजोनदों आरोना नोंसोरो आरो खनसेबाव आं ब्लग भिडिअ बानायनो रोंखाया आरोना जारला जिखायो होमबाबो बनायसाबनो सोलोंबाय थादो आरोना मानसिफोरा बुङो नालाय सोलोंबासो रोंलाङो ट्राइ खालामबासो रोंलाङो बेखायनो आंबो ट्राइ खालामगासिनो आरो नोंसानिना हामालै ओइ सानिया जिबायदि गथ'फोरा होना होबाय जोंनिखौ दादै फोजोबसै ब्लगखौ बेयावनो दे